पर्बतजरा बीजेपी मंडल हिसाबै बीजेपी हिसाबै खूब मोजां मानो होनबा आगोलाव जेरै दंमोन किन्तु बर्तमान बीजेपी नि जि स्टेडि अन्तेश्वर राभा जोंना मंडल प्रेसिडेंट आरो जोंना बनेन्द्र कुमार मोसाहारी बिथांनि दैदेननायाव माने पर्बतजरायाव बीजेपीआ बर्तमान बहुत गोख्रों जाबाय और बहुत मोजां जाबाय माने बर्तमान जों एक नम्बराव देरहानानै माने पजिशनाव दङ आरोखि बीजेपी हिसाबै एबार जोंना बिसेसकरि माने महिला माने बर' महिलाखौनो होन जोंना राजबंशी महिलाखौनो होन गार' महिलाखौनो होन राभा महिलाखौनो होन बयबो माने एकदम लोब्बो लोब्बो फैनानै दा बीजेपी खौ सापर्ट खालामगासिनो दं आरो बयबो बीजेपी आव भट होगोन होननानै बिसोरो दा रायलायगासिनो दं आरोखि तो बेखायनो आं माने एकदम ग्यारान्टि हिसाबै बुंनो हायो बीजेपी नि रिजाल्टआ बहुत मोजां जागोन एबार माने कन्टेस्ट होनोबाथ' दा जेहेतु जों बीजेपी हिसाबैथ' एक नम्बराव थाखागोन दा दुई नम्बर हिसाबै जेनेबा आगोलनि MCLA मनमोन दं आरो बिनि अनगायै हयथ' दा UPPL आ टिकेटखौ सोरनो होयो दाबो जेहेतु बिसोरो टिकेट डिक्लेयार खालामाखै दा बिनि सायाव एसे बे टिकेटनि सायाव UPPL आ माने एसे बे पजिशनखौ दुई नम्बर पजिशनखौ मोननायनि थाखाय मनमोनजों बिसोरो कन्टेस्ट जागोन आरोखि किन्तु एक नम्बराव जों बीजेपी आ आरामसे थांखागोन आरोखि आगोल MP इलेक्शननि आगोलावहाय ओरैबायदि बारहावा फैदोंमोन तारमाने MP इलेक्शन आरो BTC इलेक्शन बहुत डिफारेन्स जायोथ' कारण MP इलेक्शनाव ओरैबायदि माने बारहावा फैदोंमोन बिसेसकरि जोंनि बे ख्रिस्टान एरियायावहाय माने बीजेपी ना भट होयोबा माने ख्रिस्टानफोरनि बे गिर्जाखौ सावगोन ख्रिस्टानफोरनि माने ख्रिस्टानफोरखौ माने बे जायगायाव थानो होआ माने होखारहोगोन बेबायदि माने मोनसे प्रपागान्डा खालामदोंमोन आरोखि किन्तु एबार जोंनि ख्रिस्टान मानसिफ्रा गासैबो बुजिजोब्बाय आरो बीजेपी आव एकदम गले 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 डे बाय डे माने जइन जागासिनो दं आरोखि मानो होनबा आगोल जेरै माने माखासे पार्टीनि लिडारफ्रा ख्रिस्टान एरियायावहाय थांनानै माने प्रपागान्डा खालामदोंमोन नंखाय बाथ्राखौ बुंदोंमोन बे बाथ्राफोरखौ एबार जोंनि ख्रिस्टान मानसिफ्रा बुजिबाय कारण जेरै बुंदोंमोन बिदिथ' जायाखै नङा होमबा दा हिन्दु मानसिफ्रा जेरै मोनगासिनो दं मा जे आसनिखौ मोनदों जोंनि ख्रिस्टान मानसिफ्राबो सेम बे आसनिखौनो मोनगासिनो दं माने बीजेपीआ कोनो जाति जनगोष्ठी कोनो धर्मखौ लानानै राजनीति खालामाखै बीजेपीआ बयखौबो माने समान माने मेगनजों नायनानै राजनीति खालामगासिनो दं आरोखि बेखौ जोंनि ख्रिस्टान मानसिफ्रा बुजिबाय बेखायनो लोब्बा लोब्बा ख्रिस्टानफ्रा फैनानै दा बीजेपी आव जइन खालामगासिनो दं आरो एबार जोंनि ख्रिस्टानफ्रा बीजेपी आव भट होनाया बे रोखाथार आरो